खुलुमबाय, आं निरन नार्जारि बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै जेन भिडिअखौ जोबजासे नायो खावलायनाय जाबाय। आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामना हो, जेन' नोंथांमोननि हेफाजाब मोननानै आं सानफ्रोमबो भिडिअ लाबोनो हानाय बादि। दानिया फैदो दिनैनि मोननैसो खौराङाव। सेथि खौरां, थारैनो BTC आव BPF सरकार फैफिनगोन नामा? औ, नोंथाङाबो सानदों नामा BPF सरकार फैफिनगोनखौ? फै खोनासंनि। बिदिब्ला थारैनो UPPL, GSP आरो BJP राजखान्थि हान्जानि जोबोर गेदेर खहाखौ नुनो मोननाय जादों मैयानि सानाव। चिरां जिल्ला 12 नं चिरां दुवार आरो 13 नं चिरां समस्तियाव 12 नं समस्तिनि आवथायाव गोग्लैनाय 2 नं गुनाबारि गामियाव BPF हान्जानि गेदेरथार जयनिं हाबाफारिजों लोगोसे पाब्लिक मिटिंबो जानानै थाङो। बे हाबाफारियाव BPF राजखान्थिनि आदर्शखौ मोजां मोननानै 12 नं चिरां दुवार आरो 13 नं चिरां समस्तिनि UPPL, GSP आरो BJPनि मददगिरि रायजो-राजाफ्रा गासै 932 सोद्रोमाफ्रा गाजा-गोमजायै जयनिं जायो। बे जयनिं हाबाफारिजों लोगोसे पाब्लिक मिटिंआव नुजाना आगुनि BTC चिफ हाग्रामा महिलारीजों लोगोसे खाम्फा बरगयारी बिथांमोना गावसोरनो नुजाना गुबुन गुबुन हान्जानिफ्राय जयनिं जाफैनाय बिथांमोनखौ गोसो गुदुङै BPF हान्जायाव बरायनानै लानायखौ नुनो मोननाय जादों। बेखौबो मख'नो गोनांदि BPF सरकारा फैफिनोब्ला गिबिसिन इलेक्सननि नटिसखौ BR फेरेंगा बिथांनो हरगोन होनना बुंथियो आगुनि BPF हान्जानि चिफ हाग्रामा महिलारी बिथाङा। नैथि खौरां, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि VC लाइसाम लादु सिंखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय VC मासिगिरिनिफ्राय बोखारैनि दोहौआव आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर'नि खौरांगिरि मेलखौ बड'फा हाउसआव नुनो मोननाय जादों। दिपेन बर'आ बुंबावोदि लाइसाम लादु सिंखौ थाबैनो VCनिफ्राय बोखाराब्ला बोहैथि दाननि 30 सेप्तेम्बर अक्ट'खालि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर'नि फरायसा आफादनि जइन्ट जानानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव 5 घन्टानि थाखाय 10,000 फरायसा फरायसुलि आरो जोंनि सोमावसारग्रा हान्जा बिथांमोनाबो बाहागो लागोन आरो 5 घन्टा धरना होनायनि गेजेरजों भारतनि हादरगिरि द्रौपदी मुर्मु बिथांनो आरो लोगोसे भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी आरो नखर मन्त्रि अमित शाह बिथांमोननो मेम'रेन्डाम हरगोन होनना बुंथियो आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' बिथाङा। थामथि खौरां, PMAYG नि बिथा लेभेल लिंथार रडखौ थब्रैनि जायगायाव थसेल' होनानै लुनायनि सायाव अजद थिखांदों। 25 नं बागानपारा बियाबनि जखादं VCDCआव बाक्सा जिल्लानि 25 नं बागानपारा जखादं VCDCनि सिङाव थानाय आमिनगाव गामिनि रहिला ब्रह्म बिथाङा सरकारनिफ्राय मोननाय PMAYG न' लुनायनि सायाव अजद थिखांदों। बिथाङा मासिगिरि मन्टु गयारीनि सायाव दुखु मोननायखौ फोरमायनायजों लोगोसे बै दुखुथिया आइजोआ मासिगिरि मन्टु गयारीखौ सरकारनि एस्टिमेट बादि लुनानै होनो खावलायनायखौ खौराङाव नुनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि खौराङा बेखिनियाव जोब्बाय लोगोफोर। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोन्थों।